नोमफाया सानै मोनबावदों हिनजाव गदायबो ओमफ्राय नोङो सासेयानो गैया आयै मा साइसआव जोनोम होआलै आदा नोंखौ लोगोफोर दिनै आं खैलामैला बाजाराव बेरायफैदों ओमफ्राय नैबेयो जादों जाहैबाय बागुरुम्बा TVS खैलामैला सेल पइन्ट गंबेसे नांजेनखोथाय गंबेसे नांजेनखोलै 25था वाव 25था नांजेनबायनो मेरला दङ आरोना ओमफ्राय आं एसे ओरै थाङि बै न'आवहाय सासे हारसिङैनो संसार जादों दै आं एसे देखायनि ओमफ्राय नै ओरैहाय बिनानावमोना रिल्स खालामगासिनो दंलै बर'नि गोरों दा हा रोङा एफा किसानि हार आमथिखाव आं एसे देखायहैनि नैबेयो जादों जाहैबाय खैलामैलानि माबा आरो रेस्ट हाउस ना मा होननांगौ जाखो रेस्ट हाउस उन्दुनासो दं माथो होद गोलावसो जानानै दं माथो आदा दिगारसिं होद लोमजादों नामा लोमजायाखै लोमजायाखै दा मेथाइसो खनदों एसे सिखारदोब्रा रायलायनोसै हाब फुरा सम्पथियानो बेयाव दंजोबखायो माथो होद दिनैलाय मा ओंख्रिमोनलै आदा मा अमा बेदर हाब सामफ्रोमबो गोथाव गोथावल' जायो नामालै नोंलाय आस्सा हारसिं संसार जानायनिद्रा ने औ लोगो गोनां मोजां ना हारसिङा साबसिन रा आदसा ओमफ्राय नों ओमफ्राय नों हिनजाव मोनला लागोन ना लाया दाबायदियाव खिन्थु दाबायदियाव हिनजाव मोनला लागोन ना लाया लायो आदसा ओमफ्राय आं नोंनावहाय एसे डिटेल्सखौ सोंनोसैलै गोदोहाय नों अबे गामियाव जोनोम जायामोन आदा बबे बथियाफारा चिरां जिल्लानि पस्ट अफिस आमगुरि ने बथियाफारायाव जोनोम औ ओमफ्राय नोंनि नामा नोमफाया दाथ' गैखालाया जों सिंनिफ्राय गसिना थांदों नोमफाया ओमफ्राय नोङो सासेयानो गैया मावबाय नोंनिखौ खिथो लादों नोमफाया सानै मोनबावदों हिनजाव गदायबो ओमफ्राय नोङो सासेयानो गैया आयै मा साइसआव जोनोम होआलै आदा नोंखौ ओमफ्राय नै दा नोङो हारसिं संसार जानो माने खैलामैला माबायावहाय नै वाइटिं सिटनाव नैबे बाजार जाहैबाय रोनाव रोफोद ओमफ्राय खामानि दामानिबोथ' मावनानै जानो हाया जाहैबाय एफा एनै फिसा फिसौखौल'सो हायो ओरैनो बाजारफ्राव बिबायना जायो जाहैबाय ने फैसा आजावनानै जायो थाइसे थाइनै ओमफ्राय बाजारफ्राव खैलामैला बाजारफ्रावहाय बिदिनो जिरायनानै फैसा बियो सोरबाफोर नुयोब्ला अनना होलांनानै जाबाय 10-20 थाइसे मोनो माने बिजोंसो माइरं बायनानै जादों नालाय इयो ने औ ओरैबायदि दुखुथिया नै नोङो संजाजोबनांगौ जाहैबाय जारलालै ओमफ्राय दा नोंनि बिदा फंबाय रावबो गैया बिनानावसो साथाम दं आंनिया बियो दाबो दंजोबो दा फिसाय मोनजोब्बाय औ न'खरला माथो फिसिनाय ओमफ्राय दाथ' जेनेबा आथिं आखाइ एसे दङहाय बिबाय गाबबायब्लाबो जाबाय संबाय ओमफ्राय उनफ्रावहाय दा माबायदि जानांगौ जाखोलै आथिं आखाइ जोबब्ला मागिनानै जाब्लाबो रायजागोनसो आं बिनानावजोंनो दा माबायदि जागोन नोंहा दा नैयाव थाबाय नोङो जेनेबा उनावहाय नोङो आथिं आखाइ जोबब्ला बोरैहाय माब्रै जानांगौ जेनेबा बेनोथ' बिनिफ्राय लेंग्रा जानांगौब्ला औ एकदम जेनेबा माबाफोर जायोब्ला सेसखासै रावबो होनाय नङा आंखौ दा बिराद जारला जाहैबाय ने ओंखाम खबसे होनाय नङा दां मोनसे माइरं हरनाय नङा दा बेयावनो थानानै जानांगौ जाहैबाय नै अखा हालाबो सारसनजोबखानायलै बोरैथो उन्दुयो नोंलाय एफा बारला बारला ओमफ्राय नोंखौ दाख्लैहाय सोरबामोनलै सासे कमेन्ट खालामहरदोंमोन बिबौ हिसाबै लांनानै लाहैगोन होनदोंमोन थाङोना थाङालाय दा बिदियाव सोरबाफोर लांला जायखिया जा सोरबाफोर आंनाव थाहैथोंसै होननानै बुंला लांला थांगोन ना थाङा सोरबा होनहरदोंमोन आंनावहाय ओरैनो खामानि मावनो जास्ट औ फिसा फिसौ नायबाबायनोहाय हाग्राफोर एवनो बा न' नेनो औ लांला थांगोन ना थाङा
दानिसो खोनाबाय नैबे आदैया गोदाव सोराव दङ आरो वेटिं सिटनावहाय बे बिसौफोर नायग्रा एबा माबा माबि फिसा फिसौ हाग्रा एवख्रेबायग्रा बिदियाव जुदि नांगौब्ला थाङोनो हनै थांनानै थाहैगोननो दा बेबायदि आरोखि नै ए खैला मैलायावसो दङ नै बेनो संजायो बेनो मायो नायलान जाबाय नै थौआबो फिसा फिसा जोब नै ओमफ्राय दाथ' जाजोब्बाय जाहैबाय नोङो ने दाहाय संना जाफिननोसै मैगङालाय माथो बिलाय औ थाइबें होस उन्दुयो थाब मुस्रिबो गैया नामालाय थाम्फैया अखावखानाय दां ओमफ्राय नामाखौ जों देगारसिं होननासो मिथियो माथो नामालाय आदा देगारसिङा ओमफ्राय नामथारालाय आच्छा नामथारालाय माथो होनो रबिन्द्र ए बिदिसो ने औ दा खैला मैला वेटिं सिटनाव दङ आरो इयो लोगो हमनोब्ला माने लोगो मोनखागोन आरो नैबेनो खैला मैला वेटिं सिट औ ओरैजों दावखोलाङोब्ला ओरै थांला आमथिखा मोनहैबाय ओमफ्राय नैबे खैला मैला बाजार जाहैबाय आरोखि माने मानसिफ्रा सोरबा सोरबा कमेन्ट खालामदों लाबोनानै दोनफैनाया फैयोब्ला लाबोनानै दोनफैगौ आं बिदिनो गथ'फोर नायसाबबायनो माबा माबि फिसा फिसौ हाग्रा एवथेबायनो होनदों नालाय दा बेखौनो न'आव सोंबाय आरो आं दा कमेन्ट खालामहरनो हागोन बयबो माने दुखुनांथाव बेस्रा रावबो गैजालायनाया बिदियावनो थानांगौ गोनां जाहैबाय होमब्ला बिदिनो जाहैबाय औ औ